फिसाजोफोर दङ होननानै जों खोनादों, बे नंमारगौ दा? औ नंगौ। बेसेबां बैसोनि बिसोरलाय? गेदेरसिना 4 बोसोर, सासेया 2 बोसोर 2 मास। गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम फिन गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आरो जों दिनै फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों BBWA आफादा। दा मोनसे गोदान जाथाय जानानै फैलायबाय, मानि बे जाथाया सिगाङावनो जानानै थांखानायमोन। दा बेखौहाय दिनै न'खरनिफ्राय एबा नैबे निजोम बरगयारी बिथांनि खावलायनायावहाय माने गामिनिफ्राय आसारानि बरगयारी सासे आइजोआ दिनै बेंगलर रायजोआवहाय खारखोमा बोनानै थाफैदोंमोन। बेखौ जों दिनै BBWA आफादा सं दाननानै बेंगलरनि सिकागुबी एरियानिफ्राय दिनै जोङो रिकभार खालामनानै लाबोबाय एबा हमनानै लाबोनाय जादों। दा बिथांखौ जोङो न'सिम दैथायहरनो सानदों गावनिनो आंगो फिसायजों लोगोसे। दा गावनि फिसाया माने न'आव लांफिननो होननानै जोंनिसिम खावलायनायलाय जोङो दिनै सावरायनायनि गेजेरजों गांसे लाइजामबो लिरनाय जादों। बेवहाय दिनै निजोम बरगयारी फंबायाबो जोंजोंनो लोगोसे थांफाखादोंमोन बिथांखौ लायनायावहाय, आसारानि बरगयारीखौ लायनायाव। दा बेवहाय गोबां आइजोफोर दंमोन। दा बिनि गेजेरावहाय बे बिथाङाबो बिसोरजोंनो थाफानानै दंमोन। बिथाङा सोरबा हौवाजों थाफायाखैमोन, नाथाय जोंनि मिथिनायावहाय जोङो माने सोरबा हौवाजों फैफादों बेफोरबायदि जोङो खोनानो मोननाय जादोंमोन। नाथाय दा जों दिनै रिकभार खालामनाय समावहाय जोङो आइजोफोरनि गेजेरनिफ्राय जोङो लानानै फैदों। दा थांनाय समफोराव बिथांनि माखासे भिडिअफोरा भाइरेल जाखादोंमोन इउटुबावहाय। दा नोंथांमोनहाबो मिथिखागौ जानो हागौ, सिंफोराव माखासे खोथाफोर थानो हागौ। दा जोङो माखासे सोंनानै मोनबाय। दा बिथाङा दिनैनिफ्राय बेफोरबायदि हाबाखौ मावनाय नंला, बेफोरबायदि आयेननि बेरेखा खामानि मावनाय नंला होननानै जोंनिसिम बुंनायलाय, आरो जोङो दिनै बेवहाय बेंगलरावहाय जोङो गासैबो खोथा बाथ्राफोर एबा जोङो गासैखौबो जाथायखौ जोङो सुद्रायनो हाया हिसाबै जोङो बिथांमोनखौ न'आव थांनानैनो गुवारै सावरायनानै लाहैनो थाखाय जों BBWA आफादा बिथांमोनखौ बिथोन होबाय। आरो जोङो माखासे बिथांमोननिफ्राय सोंनानै लागोन, बिथांमोनहा मा बुङो बेखौ नोंथांमोनहाबो खोनानो मोनगोन। आसारानि बरगयारिया माने खारनाया खनसेल' नङा, खननै खनथाम जाखाबायमोन होननानै जों खोनानो मोनदों। दा बेजों लोगोसे आरो सासे आइजो दंबावोमोन, बिथाङाबो न'आव थांफिनबाय। दा दिनै आसारानि बरगयारिया न'आव थांफिनैलाय न'खरनिफ्राय जोंनिसिम गले गले हांख्रायनायावहाय जोङो दिनै बिथांखौ गावसोरनि खावलायनाय बायदि जोङो सं दाननानै दिनै हमनानै लाबोबाय। आरो नैबे जोंनि BBWA आफादनि अफिसाव जोङो गुवारै सावरायनानै बिथांमोनखौ गाबोननि दिनावहायनो एबा समफोरनि साननैनि गेजेरावहाय जोङो न'सिम थांफिननो थाखाय बा लांफिननो थाखाय न'खरखौबो खावलायबाय। आरो गावनिनो आंगो फिसायखौबो जोङो खावलायखाबाय। दा बिथांमोनहा थांफिनसिगोन। दा गासै माखासे दाय दसफोरखौ जोङो खावलायनो सानो, माने गावसोर न'आव थांनानै गुवारै रायजो राजाखौ लानानै सावरायनानै लाहैनायखौ जोंनि BBWA आफादनिफ्राय खावलायनाय जाबाय। एबा जोङो बेखौनो न'खरनिसिमबो बे भिडिअनि गेजेरजों जोङो फोरमायहरबाय एबा बिथोन हरबाय। दा जोङो नैबे फंबायनिफ्राय जों माखासे स्टेटमेन्ट लानाय जागोन। बिथाङा फंनैसो जोंनि रायजो राजानिसिम। दा जोङो नुनायाव फंबाया माने सिगां समावहाय इउटुब चेनेलनि गेजेरजों बा सोरबा सासे इउटुबारनि गेजेरजों बिथाङा खावलायदोंमोन बै समावहाय गावनि आंगो बिसिखौ न'सिम फैफिननो थाखाय। दा दिनै मोनबाय बिथाङा गावनि आंगो बिसिखौ। दा बे खेथ्रआवहाय बे मोनफिननाय समावहाय नोंथाङा दा मा सानदों? नोंनि हिनजावखौ दिनै मोनफिनबाय। दा नों बै समावहाय जे नोङो खावलायदोंमोन न'आव फैफिननो, नङा होमबा? दा दिनै मा सानदों बिनि सायावहाय नों एसे बुंफोरनानै हरबानो जाबाय। आंजोंहाय मिलायनानै रुजु रुमु संसार जालाङो आरो थायो। आं बेखौ जेबो हेंथा होखाया, रायखायाबो। उनफ्राव आरोबाव माबाफोर जाबावोब्ला आं गनायनो हानाय नङा आरोखि। नेक्स्ट बाराव जाबावोब्ला दा दिनै आं दिनै दायो गावगा मोजां मिलायनानै जायोब्ला दिनैनिफ्राय आं बेखौ दा आं अके। नेक्स्ट बार खालामोब्ला आं गनायनो हानाय नङा आरोखि। दा दिनै नों लांफिनसिगोन, नङा होमबा? न'सिम ना? आं दिनै आरो गाबोन समफोरनो आं न'सिम लांफिनसिगोन। बेनोल' आंनि फोरमायनांगौ।
आङो बेंगालर बड' ससाइटिनि आफादगिरि नेहाथारिखौ आङो साबायखर बावहरदों। आंनि रिकुवेस्ट खालामनायावहाय बिसोरो आंखौ हेल्प होदों आरो मदद होदों। आं बिसोरनिसिम हाजासे साबायखर बावनाय जाबाय। जेन' उनफ्रावबो बिदि जायोब्ला आरो हेल्प होबावो दस्राफोरखौ बेलेगफोरखौहाय। बेनोसै आंनि खावलायनाया। आंनि मुङा सारानि बरगयारि। आङो दा बे आंनि हौवाखौ आं गारनानै फैदोंमोन खामानि मावनो होननानै। आं दा बे हौवाजों थांफिनसिगोन न'आवहाय आरो मोजाङै संसार जाहैसिगोन। दा जों खोनानो मोननायावहाय नोंनि हौवाया बुंनाय बादिब्ला बा न'खरनिफ्राय बुंहरनायावब्ला बादिब्ला नोंहा 2 गथ' फिसाजोफोर दङ होननानै जों खोनादों। बे नंमारगौ दा? औ नंगौ। बेसेबां बैसोनि बिसोरलाय? गेदेरसिना 4 बोसोर, सासेया 2 बोसोर 2 मास। 2 बोसोर 2 मास। दा नों माब्रैथो नोंनि बे एथ्राब उन्दै गथ'फोरखौ गारनानै बेबायदि फैया? बिनि बाथ्रा बुंनायाव आं सानस'नो हायैयाव बेबायदि खारनानै फैफ्लांबाय। नेक्स्ट टाइमाव आं बिदि खालामला। दे जाबाय दे जाबाय दे। बेखिनियानो रायजोफोर। दा जोङो दिनै बिथांमोनखौ लाबोबाय बा जोङो लोगो हमलायहोनो हाबाय। दा जों जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै गावनि आंगो फिसाया लांफिननो होननानै फैबाय आरो गावबो आसारानि बरगयारिया गावबो थांनानै मोजाङै मोजां संसार जाहैफिननो होननानै दिनै गाव सिमान जाबाय। दा दिनै बिसोरा 2 फिसा हिनजावफोर दङ। सासेया 4 बोसोर आरो सासेया 2 बोसोर 2 दान। बेसे बैसोनि गथ' दंमोन दिनै गावसोरनि सानस्लाबनो हायैयाव बेफोरबायदि खारबोनाय एबा बाहेरा गुबुन रायजोआव थाफैनायखौ दिनै जों BBWA आफादा माब्लाबाबो बेफोरबायदिखौ सापर्ट होआ। जोङो बेफोरबायदि हाबा मावनाय एबा समाजनि बेरेखा बा गावनि न'खरनि सिलिंखार जालांनाय हाबा मावनायखौ जों BBWA आफादा मालाबाबो सापर्ट खालामा। बेनिखायनो जों दिनै बिथांमोननि खावलायनायाव जोङो दिनै बिथांमोनखौ दिनै सं दाननानै जेरै न'खरनि लुबैनाय बेफोरबायदियैनो जोङो दिनै हमनानै लाबोनानै दिनै फिसायनि आखाइयाव गथायबाय आरो बिथांमोनहा थाबैनो थांसिगोन। दा न'खरजोंबो जों गुवारै सावरायखाबाय। दा रायजो राजाफ्रा बेखौनो नोजोर होनांगोन बयबो, जाहाथे रावनिबो न'खरावहाय बेफोरबायदि जाथाया जानानै दाफैथों। दा दिनै बेखिनियानो रायजोफोर। बेखिनियावनो जोङो दिनैनि बे सुंद' भिडिअ' एबा जोंनि मेलखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।